दिनैहाय जोंनि बर' हारिनि सिगां सारिनि सासे समाज सिबियारि दैदेनगिरि गासिबो बिथिङावनो बिहोमा होलांनाय समाजखान्थि दानायावनो होन थुनलाइनि फोथारावनो होन राजखान्थिनि फोथारावनो होन हारिनि थामोनथा रैखाथिनि जुजिनायावनो होन गोग्गोमै बिहोमा होलांनाय राजेन बर' सारनि दिनैहाय बेयाव सारादु जादों। बे सारादुआव नुजाफैनानै आं इसोरनाव आर'ज गाबदों बिथांनि जे जिउमा सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाहैथों। बर' हारिहा बिथांनि रुंसारि जालांनायाव जोबोद मोनसे गिदिर खहा जालांबाय, सुफुंख'हायै खहा जालांबाय। बिथाङाबो हारिनि सासे खुन्थियामोन। बे खुन्थिया गैयियाव दिनै सुफुंख'हायै मोनसे खहा जादों। नाथाय मानसिया बुजियोब्ला सानसे समाव रुंसारि जाखायो। बे खान्थिखौनो साननानै दिनै बिथांनि बे दुखुथिया न'खराव नुजाफैनानै आफा आनान गसाइनाव आर'ज गाबबाय जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैयो आरो जों बयखौबो बर' माहारिखौ बिथाङा सोरगोनिफ्रायनो जाहाथे जोंनो बोर सारस्रि हरनो हायो। जों जाहाथे रुजु रुमुयै बेहाय रायजो जालांनो हायो। जों हारिनि थामोनथा सिनायथि रैखाथि होनानै जों जाहाथे आवगायलांनो हायो। बिथांनि गालांनाय आद्रा हाबाफारिफोरखौ जाहाथे इयुन जोलैया मावफुंलांनो हायो। बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबदों आरो फिन खनसेबाव बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय आं आर'ज गाबदों।